हेलो फ्रेंड दोस्तों, आप लोग कैसे हो? गुड इवनिंग टू एवरीवन। তিনি কিসা খাপাং নি গান সব লাইন পাই নরগ এনজয় খাইকে শেয়ার খাইদি লাইক খাইদি কমেন্ট খাইদি ইউটিউব আম ভিডিও থাং দङ दा बिसनत नि गान आं बेलायखानो अबन आं आंनि रियेलिटि बां कानेक्ट फिल खायो गान आं जाबान खापां याखराय नों बायरो मानि मुक्ति तियारि ओंखा खापां याखराय नों बायरो मानि मुक्ति तियारि ओंखा हारुं हाकचां तसुको माखाओय न रिंहरै तंखा न रिंहरै तंखा खापां याखराय नों बायरो मानि मुक्ति तियारि ओंखा मुया बां दरं मुया नचाओय थांखाबो गोरां सगै रांनि रंबाय कचगै थांखा आनि मुक्तैनि लामातै खापां याखराय नों बायरो मानि मुक्ति तियारि ओंखा हामबाय बेलायखानो